आंनि आफानि मुङा जाबाय खगेन्द्र नाथ बर'। आफाया सासे आजिरा मोननाय डिपुटि इन्सपेक्टर अफ स्कुल थामहिनबा DIS। गामिनि मुङानो जाबाय कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय गरियाकट। आंनि आफाया सोरांब्लानो माबा नङा माबा मोनसे खामानियाव एसेब्लाबो बेस्थ' थाबाय थायो। अफिसियेल सार्टिफिकेट बायदिब्ला आफानि बैसोआ आथिखालाव 78 बोसोर जाबाय। देहायारि लोरबांब्लाबो नाथाय आफाया जिरायनानै थाया, न'खरनि माबा नङा माबा मोनसे खामानियाव नांथाबनानै थायो।